মরণ দেবনাথ আরো বাসার দङ आरो थालायगा बर' सासि मारिनै लाइ कालिबारिनि क्लाब सदस्य मरन देबनाथ सासि मारिनै सासि रियाखौ जों सभा चलिनै रियाखौ जों सभा चलिनै मरन देबनाथ सासि मारिनै मरन देबनाथ हक संकला फायो सुनो जरे मापसायराखौ जों चिनि मौ लामा कासुमान जों याखायो रियाखौ नामा जों सासि मारिनै माने बर' Majalah terus majalah saya berkaum di sana kainannya ini kalau देखो बहुत तो साबरो बरफ तो तबाय न बरफ नहुने माने यां बे मेजर खानाने ना कक सादा बरफ ताम खाय मान नायगा नहीं सादा कारण मो तो माने पूजा का छन तो बरफ साबो जे मो सिंडिकेट नि खथिस छ माने पूजा का जानि गानि ख म काइसन प्रश्न और माने कला मितांग नाय ओ पदे क्लाब रो ओ जे क्लाब नि सरजक तो थाय माने मना को गेबले आमो सुकुनर फना सु माइना हिया कारण जों मा सिन्डिकेट हद ड्राइभार जों लायखले जों एक आमो जों आलादा बेखौ मखौ बारेन बरफ फाइसे थाफ्रा जों आमो माने बरफ थांलायखेबा आमो जों जास्टिक नायो कारण अ जागा वो जे मरन देबनाथ थायो जे माप सानपे साफ थांदो जों तिनि म अ जे ब्लक नाय जों आमन बिसिं क्लास जों बरफ बाय सिन्डिकेट बा आलादा जों दि बंगो रिया बंगो तीन तो सिन्डिकेट ताबो जों दा तीन ब्रांच का हमरा माने तिनि आलादा बंनि तो बिएमएस जों ना तिनि खायम देयो बेजों आरो कुनु दिना जों बरनो कुनु दिना चिनि अधिकार से करे दरकार नाखाय चिनि जों खायमानो के बंनो खायमानो के बरक जे हिनो जों याको मिले आखायना के जाय हो जेरि माने देरिखा गेरि मेना तो नासो दौदा खायना कयो म तो कुनु निनि नंनि सादो खायना को खायना आरो कयो एंके म संबानि माजों जों माने बंनो बाताने नायो ओ जे माने प्राइस समयनो सादाने बेपारति प्राइस समयनो खानाबो जे अजे कालिबारिनिया कायसा अजे सिन्डिकेट आमो एक्चुअली आमो सिन्डिकेट यासै आमो अजे सेन्ट्रल गभर्नमेन्ट जागासै एके सेन्ट्रल गभर्नमेन्ट जागानो तै बरक माने अजे सेन्ट्रल गभर्नमेन्ट जागासै का बरक जोंनो माने प्राइस समयनो जादा बेबादि किजा गुनो ओंखायनो आकक साव नंगौ तनिया बन पावर नगे आमो मान खालामनि जागा बय आमो पुरा सेन्ट्रल गभर्नमेन्ट जागासै आमो अरो कि बरक कोनो नों तिब्रासा हिनि बा नों अमति हिनि अमति कोनो पावर सामान के बरक तो एमने कुनु तिब्रासा हादर ले फैया एंगे म जेना हानाय माखै आरो थांख्लाय खता कारण नों इको सादारे हिनसि माने बुइ मानो हंखाय दिनानो इको कुसां बनो बुखा खानाखै बनो बुइ मानो गेरेन्टि करे ले मानजाखै साइजों कुने हंगे बरक उनको फन त मन गा दिनो आं बिन गाना दं आंबो बिन गाना दं आखै आनगारा जाबो बिन गाना दं आथिं सिगाङाव बायसाफोरा 2 बोसोर नागिनो क आफरबो माने अजे दुराफोरान जादारिया हिनै वाइसिबनो जों जे गारि तलमा जागा जतनो पुरा बियांनि उनको माने बुसु बना निनि जामी बुसु ताम बराय बुसु पुरा जों जास्ट इनफरमेशन माखासे सनखला बाजार हाइवे रोड ब्लक हाइ दंगा अटो ड्राइभार एरपर गे इनफरमेशन माने परे जों हाइका हाइ जे बुंनि लाइन सेक्रेटारि प्लास अरन अटो ड्राइभार बाइक सालाय आं से माखासे गत शनिबार पाइ कालिबारिनि किसु क्लाबनि सदस्य बरनो शनि पूजा खायनो बागै जादा सानका माने जस्ट पार अटो 100 टाका गाय बरक अबश्य बरक दिनार बागै एग्रिं खाना नंमानि परे बा बरक किसु बरक रिखाबा किसु बरक रिमाल नियाना अत बाबा अर फरिना हने बरक एग्रिं खा गाय किन्तु एर मध्य अदिन ना अदिन 11टा 12टा दिगि कायसरनि अटो बिनमुखा सामल देबबर्मा थांकाना हामर पुरे बनो आरनि किसु मेम्बार बनो कासुबना नों सादारि दिन हेगे बसागाना आं किसान आं सादा रिया आगे बोरि गाय तांगेरि हने बनो कियासे एसाल खायगाना हायमाने पुरे हेगे बरक दिनि अरन लाइन से थांबा थांगैबा आरनि लाइन सेक्रेटारि कालिबानि बरक कक सालायगा हायमाने पुरे हेगे दिनि बरक कम्प्रोमाइज खाने बागै एकटा गनाखा कोनागेन थायाबो हामाने परे हेगे बरक बन्दा दुए आसु काहिन सालायो सामाने परे हेगे
borok no kon sonia borok khaibe ka khaiba pore hanga borok abuni subisani bage borok sonkla ru borok khaiga hanga sumu khaiga phaisungo tabok mane borok bai aini je pai kalibani sudesu sungko khalsaka je mo taradari solution hanga jeng abon bagi chesta khaito buting tong gadam sa tabu ki borok chai to biri tong je oro Kaji tong bola seng das infon khesa borok jeng janong nai hanga asa khayo mo sakti seng na nai karena to kabana lukuro kem ni karya ko ko ma hasal final hasal tek to nangi to abon bagi seng mo muna jota sumob tar hara abona seng korona cycle le infon khaiga hanga borok jeng janong nai erpore hanga mo o je bunai ni instagram script na nai egin script borok jese seng borok di eferi khaga seng eferi muna seng borok no case na hanai era seng nai jadi je budana jena eferi ga apapun eferi ko just information